जोङो मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सयजन उसिनि लेटार होननाय स्टिक हरनायखौ जोंनि आखाइयाव जोङो मोनदों। दा बेनि सोमोन्दै लानानै दिनैनि बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। आङो गिबियावनो बे लेटारावहाय मा मा दं, मा लिरनाय दं, बेखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो सानदों। दा बे लेटारावहाय ओरैबायदि लिरनाय दं: Government of Assam, Department of Tribal Affairs, Plain, Dispur, Guwahati 6, Block D, third floor, Janata Bhavan. ओमफ्राय dated Dispur, the 21st July 2022। ओमफ्राय फ्रमा जाहैबाय जाया हरदों BC Das, ACS, Joint Secretary to the Government of Assam। ओमफ्राय टु जायनो हरदों the president secretary. Number वानाव दं organisation representing Tai Ahom community, टुआव दं अर्गेनाइजेसन रिप्रेजेन्टिं मटक कमिउनिटि, थार्डआव दं अर्गेनाइजेसन रिप्रेजेन्टिं मरान कमिउनिटि, फ'राव दं अर्गेनाइजेसन रिप्रेजेन्टिं सुतिया कमिउनिटि, फाइभआव दं अर्गेनाइजेसन रिप्रेजेन्टिं कच राजबंसि कमिउनिटि, 6 নম্বराव दं organisation representing tea and ex tea garden oblique Adivasi community। ओमफ्राय साबजेक्टआव दं meeting regarding in scheduling of six communities in ST plain list of Assam। ओमफ्राय लेटाराव ओरैबायदि लिरदों: Sir, with reference to the subject stated above, I am directed to inform you that the Honorable Minister, Tribal Affairs, Plains, East Assam, and Honorable Minister, Social Justice Empowerment, East Assam, desire to hold a meeting jointly on 25 July 2022 at 11 a.m. in the Chief Minister's Conference Hall, CM Block, ground floor, Janata Bhavan, Dispur. You are therefore requested to make it convenient to attend the meeting with other members of your organization accordingly. Yours faithfully, Joint Secretary to the Government of Assam, Department of Tribal Affairs, Plains, Dispur, dated Dispur, the 21st July 2022. नैबेनो स्ट्रिङा, नैबेनो लेटारा। आदसा, दा खोथा जाहैबाय सय जन'गस्थिया गोबाव समनिफ्रायनो जों बयबो मिथिखायो, बिसोरो एसटि स्टाटास, आसामनि एसटि स्टाटास हिसाबैहाय बिसोरो डिमान्ड खालामदों, आन्दलन खालामबोदों। आरो गोबाव समावनो बिसोरो आसाम गभर्नमेन्टजों, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिदिनो भारत सरकारजों रायलायनानैहाय रायलायदोंमोन बिनि सोमोन्दै। आरो बिसोरनि जेनाखि डिमान्ड सिगांनि समफ्रावहाय गासैबो बेफोरो बिसोरो बे गावसोरनि थांखियाव मोननो हायाखैमोन। सिक्स सय जन'गस्थिया एसटि स्टेटास मोनाखैमोन। नाथाय बे बारावहाय बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवहाय जे आसामाव बिजेपि सरकार दङ, बियो जेरैबायदि लाहार फाहार, जेरैबायदि एसे एक्टिभ जादों, बेवहाय जों सानो बा बिनि जे एक्टिभिटिसखौ नायनानै जों सानो बे सय जन'गस्थिनि बे बाराव बियो आसामाव एसटि स्टेटासखौहाय होमारथारसिगोन नामा होननानै। बेनिखायनो बिनि थाखायनो बिसोरो 25 थारिख खालि नैबे सिटिखौ हरनानै गासैबो अर्गेनाइजेसनफोरनि लिडारफोरखौ लिंहरदों आरो बिसोरो रायज्लायसिगोन। आरो बावनो बिसोरो हयथ' बे रायज्लायखांनानै एसटि स्टेटासखौ होसिगोन, होनायनि लामायाव होननानै जों सानो। जों मिथिया दा मा जागोन, खिन्थु बियो होनायनि लामायाव थांसिगोन। जुदि बिसोरो नंथारगौयैनो बे सय जन'गस्थिनो एसटि स्टेटास होयोबा जोंनि थाखाय, जोंनि फिउचार जेनेरेसननि थाखाय बे जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन। मानोना नोंथांमोना मिथिखागौ, बे टाइ आहम, बे कच राजबंसि बिसोरो, ओमफ्राय आरो टी गार्डेन, जेनेबा टि ट्राइब्स। बिसोरो जोंनिफ्राय पपुलेसनाव बिराद गोबांसिन आरो बिसोरो जोंनिफ्राय इडुकेसनाव होन, पलिटिकेलि होन, इक'नमिकेलि होन, जेरावबो जोंनिफ्राय बिसोरो साबसिन स्टेटासाव दं। जेनेबा जोङो अफिसफ्रावबो नुयो, गासैबो बिसोरनि मानसियानो गिदिर गिदिर रेंकआव। बायदि पुलिस डिपार्टमेन्टआवबो, जेखुनु जाया गासैबो डिपार्टमेन्टआवनो बिसोरनो जोब। दिनै जुदि बिसोरो एसटि स्टेटास जायोबा, जोङो बिदिनो 10%ल'खा जोंनि बे साख्रि, आसाम स्टेट गभर्नमेन्टनि बे साख्रिनि माबायावहाय, रिजार्भेसन खथायावहाय जों 10%ल'। जुदिबा जोङो 13था जाथि दं, अब्लाबो जों 10%ल' मोनोमोन। आरो जुदि बिसोर हाबोब्ला जों मा जागोन? दिनै जोङो अरिजिनेल जे 1947आवहाय जोङो जाय एसटिफ्रा, जायफ्रा एसटि स्टेटास मोनदों, जाय 13था जाथिया, बिसोरो सासेबो बेबायदि साख्रि, बेफोरबायदि 10था जेनाखि रिजार्भेसन सिट, बेवहाय सासेबो मोननाय नङा। दा जोंनि थाखाय बियो, जों बुजिनायाव बेयो जोंनि थाखाय जोबोद, जोंनि बे फिउचार जेनेरेसननि थाखाय बिसोरनि फिउचारा, यां जेनेरेसननि थाखाय फिउचारा जोबोद गोब्राब जासिगोन, जुदि बिसोरो नंथारगौयैनो सय जन'गस्थिया एसटि मोनोब्ला। दा बेनिखायनो बेवहाय जोङो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे सानसे समाव जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसना दानि सिएम, बिटिसिनि सिएम प्रमद बर', एमएलए लरेन्स, बिसोर सिसिटुआ दानानैहाय बिसोरनि नेतृत्वआवहाय दिल्ली, दिसपुर, सनापुरावहाय धर्ना होलायदोंमोन, प्रटेस्ट खालामदोंमोन बे सय जन'गस्थिखौ एसटि होनाङा होननानैहाय। बेवहाय जोंबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसनाबो बाहागो लाफादोंमोन। नाथाय दिनै बिसोरो पावाराव थासेयावबो दिनैहाय मानो बे बिसोरो? आरो जोंना ओरैहाय सासे एसटि मिनिस्टार दं, उरखाव गोरा ब्रह्म। आरो जोंना एसटि एमएलएफोर दं, एसटि मिनिस्टार, गुबुन गुबुन एसटि मिनिस्टारफोर दं। आरो थिग बेबायदिनो जोंना आसामनि, आसाम स्टेट एसेमब्लिनि स्पिकारानो बिस्वजित दैमारि। दिनै बिथांमोन थासेयाव मानो दिनै बिसोरो फंसेबो बुंनो? मानो दिनै फंसेबो बिसोरो बिनि एगेन्स्टआव बुंनाङाखै, बिसोरनो होनाङा बा बिसोरनो होला, ओरैबायदि खहा जागोन, बेफोरखौ मानो बुंलाङाखै? बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आङो रावखौबो रायनो थाङा, नाथाय बेयो खोथा जाहैबाय। दा बिसोरनो सानसे समाव आन्दलन खालामदोंमोन, बिनिखायनो आं खोथाखौ बुंदों। बेवहाय आंखौ भुल बुजिनाङा। दा जोंनि थाखाय बियो फिउचारा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन, जुदि नंथारगौयैनो बे सय जन'गस्ति डेभेलप जाथिया जुदि एसटि स्टेटासखौ मोनोबा। दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो हागौमानि जोंनि लाइनजोंहाय जोङो बेखौहाय जोंनि खामानि मावनाया, जोङो प्रटेस्ट, जों आन्दलन खालामा, जों धर्नाबो होआ, नाथाय जोङो आयेननि लाइनजों मावो। ओमफ्राय दा जोङो हागौमानि जों आयेननि लाइनजोंहाय बेखौहाय होबथानो नाजागोन। ओमफ्राय आसा खालामदों आरो गुबुन गुबुन संगथनफ्राबो गावबा गाव लाइनजों डेम'क्रेटिक प्रसेसआव, डेम'क्रेटिक वेआवहाय प्रटेस्ट खालामगोन। ओमफ्राय बे सय जन'गस्थिखौ एसटि होनायनिफ्राय जेन आसाम स्टेट गभर्नमेन्टआ गोजानाव थायो, बेखौहाय जोंनि बे गुबुन गुबुन एसटि संगथनफ्राबो गावबागाव लाइनाव डेम'क्रेटिक प्रसेसआव मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो खावलायदों। लोगोसे जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामा आसामनि गासैबो मन्त्रि, एसटि मन्त्रि, एमएलए फोरखौहाय बे बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारनानै बेनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनो जोङो खावलायदों, जाहाथे सय जन'गस्थिखौहाय आसाम सरकारा एसटि होनो हाया। दा नंथारगोन, बिसोरो जुदि एसटि स्टेटासखौ मोनमारोब्ला आंनि नोंनि फिउचार, जोंनि फिउचारा, जोंनि यं जेनेरेसननि फिउचारा एकदम खोमसि जागोन। बेखौ जोङो बयबो सांग्रां जानांगौ। दिनैहाय आङो बे सुंद' प्रेस मिट खालामनायजोंहाय नोंथांमोन साफ्रोमनिसिम खावलायनाया बेनो, जोङो गावबागाव लाइनजों डेम'क्रेटिक वेआवहाय बेखौ प्रटेस्ट खालामनानै सरकारखौहाय। प्रेसार होनांगौ जेन सय जनगस्थिनो एसटि प्लेन स्टेटासखौ होआ। हामबायसै।